गिबियावनो गासै अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि नायगिरि गेदेमा नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। बे समाव आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों सासे लाइमोन खन्थाइ लिरगिरि फंबाय, बे खन्थाइ लिरगिरि फंबायखौ फेसबुकाव गोबां मालाबा रमान्टिक आरो हारिनि माखासे खौसेनि बाथ्राखौ लानानै खन्थाइ लिरबोनाय आरो साफ्रोम खन्थाइगिरिफ्रानो बेखौनो फोरमायो जे गावसोरनि खन्थाइ लिरनायनि गेजेरजों हारिनि गावनि आरो बे समाजा माबोरै सोलिबाय थादों बेफोरखौ रुजुनानै आरो फैबाय थानाय समाजफोरखौ मोजां लाबोनो थाखाय सेस्था नाजानाय आरो खौसे जानांगौनि मोन्थोरफोरखौ लानानै गासै खन्थाइगिरि, खन्थाइ लिरगिरि, खन्थाइ रायथाइगिरि बायदि बायदि बिजाब लिरगिरि बिथांमोनानो खन्थाइनि गेजेरजों लिरनायनि गेजेरजों माने समाजनि माखासे थासारिफोरखौ फोरमायो। थिग बेबायदिनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार सिलि भगबाननि बिनाराम फंबायखौ दिनै नैबे बे समाव नैबे समायना ब्रह्मपुत्र रुगुं सेराव जोङो सानैजों दिनै बिथांनि माखासे खन्थाइ लिरनायनि सायाव आरो खन्थाइ मोनसे फरायनो थाखायबो नैबे चेनेलनि गेजेरजों आं बिथांखौ बरायदों आरो खावलायदों आरो लिंना लाबोदों। थारैनो बेबायदिनो जोंनि बर'फोरनि लाइमोनफोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां साननाय हास्थायनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ माने खौसे खामानि मावनो लुबैजानाय गोबां लाइमोनफोरनि गोरबोफ्राव साननाय दं। दिनै बे बिनाराम फंबायाबो गोबाव समनिफ्राय बिथांनि खन्थाइ लिरनाय माखासे खन्थाइ होनो नामा? खन्थाइ लिरनायफोरखौ आं नुबोबाय थादों फेसबुक ससियेल मिडियानि गेजेरजों। दिनै नोंथांनि बिजाबफ्रावबो आं मोनदों। थिग बिनिखायनो बे लाइमोननि थारैनो सिन्था धाराया मा बेखौबो सावरायगोन आरो बिथांनिफ्राय गिबियावनो खन्थाइ मोनसे जोङो खोनासंग्रोना लाग्रोनो सानदों। बेनिखायनो नैबे ब्रह्मपुत्र सेङाजान घाटनि सेरावनो जिरायनानै खोलो खोलो बारनि सुदेम बारनि गोजोननाय लानानै जोङो दिनै खन्थाइखौ जागायदोनि आरो गिबियाव अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बिनाराम फंबायखौ बरायग्रोना लानाय जाबाय। आरो गिबियावनो साबायखर जासिबाय। आरो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना बिथांनि खन्थाइ आरो बिथांनि सानस्रिखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिगोन। थारैनो बिथाङा बे समाव बिथांखौ गावनि हाबाफारिखौ आग बारायलांनो थाखाय खावलायग्रोबाय। गिबियावनो आङो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि बिगोमा जायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होग्रोबाय आरो लोगोसेनो बिथांखौ सापर्ट खालामनाय बिथांनि जेसेबां साबस्क्राइबार लोगो दं बा भिडिअ नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। दिनै नैबे समाव आं माब्लाबाबो मोनसे दैमा एबा मोनसे जोंनि ब्रह्मपुत्र दैमा जायखौ होनो जों आसामनि बयनिख्रुइबो देरसिन दैमा, बेनि साखाथियाव नैबे लालि दैमा जिङाव बिनिनो दालाय बिनि लालि दैमा जिङाव फैनानै माखासे आंनि गोसोआव ओरैबायदि सानस्रि बेरखांदों, ओरैबायदि नुफैदों आंनि गोसोआव आंनि माइन्दआव माखासे सानस्रिफोर जाखांदों। बे सानस्रियानो दिनै दोंसे सुंद'यैबाबो दोंसे खन्थाइ महरै आंखौ सुजुनो खाबु होदों। बेयाव फैनानै आङो खन्थाइखौ नुफैबाय बा आं सुजुफैबाय। आं दिनैनि जा बेयाव नुफैनाय माखासे आंनि गोसोनि सानस्रि आरो दिनै सुबुं आरो जोंनि दैमाजों मा रिएक्सन बिनि सायाव आं दोंसे सुजुब्रबनाय खन्थाइखौ गिबियावनो आङो फरायथिना होग्रोनो सानदों। जितु नोंथांनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय फिन खनसे अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि जानानै खावलायफिनबाय, गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय। खन्थाइनि मुं नों रुगुं गैयै ब्रह्मपुत्र दैमा। नों रुगुं गैयै ब्रह्मपुत्र दैमा, बोहैनाय नोंनि दाहाराव आं सानस्रिनो हालिया। बोहैनाय नोंनि दाहाराव आं सानस्रिनो हालिया। आं नावबो जावनो रोङा, आं नावबो जावनो रोङा। आं गोमोबाय नोंनि महिमाखौ, आं गोमोबाय नोंनि महिमाखौ। नों दैज्लां बोथोराव सुबुंखौ हालाय हाफाय खालामो, नों दैज्लां बोथोराव सुबुंखौ हालाय हाफाय खालामो। जानांगौ नोंहाबो सुबुंखौ लानानै खुद्रिनाय रागा जोंनाय बोराबनाय दङ। जानांगौ नोंहाबो सुबुंखौ लानानै खुद्रिनाय रागा जोंनाय बोराबनाय दङ। जानांगौ सुबुङाबो नोंनि सायाव गोरोन्थि मावदों। जानांगौ
सुबुङाबो नोंनि सायाव गोरोन्थि मावदों। नों गंगा, नोंखौ सुबुङा फुजियो, सिबियो, नाथाय खायसे सुबुङा नोंनि बिखायाव गुबुंले बारहावा, गुबुंले मुवा बेसाद सोमजिनानै गारो। नों गंगा, नोंखौ सुबुङा फुजियो, सिबियो, नाथाय खायसे सुबुङा नोंनि बिखायाव गुबुंले बारहावा सोनानै होयो, मुवा बेसाद गारसोमो, खियो, हासुसोमो। जोबोद ओंथि गोनां। नोंनि बिखायाव आंबो दिनै गोजोमनो लुबैदों। नोंनि बिखायाव आंबो दिनै गोजोमनो लुबैदों। नों गनायगोन ना? नों खाबु होगोन ना? नों गनायगोन ना थारैनो ब्रह्मपुत्र दैमा? नों खाबु होगोन ना थारैनो ब्रह्मपुत्र दैमा? आंनि मोनसेल' आर'ज, आंनि मोनसेल' आर'ज, नों सुबुंखौ निमाहा हो। आंनि मोनसेल' आर'ज, नों सुबुंखौ निमाहा हो। बेखिनियानो खन्थाइया। जोबोद गोजोननाय थाबाय। बे सुंद' सल'नि ओंथिया सुंद' खन्थाइ। सुंद' खन्थाइ। सुंद' खन्थाइनि ओंथिया जोबोदनो माने आंनि गोसोखौ गोमोहोदों आरो। नंगौ थारैनो जों मानसि सुबुङा गंगा बिमाखौ गोबाङानो सिबियो। गंगायानो गोथार। गंगाखौ गावनि बिमाबो जोङो मानिना लायो। नाथाय जाबायदि जोङो बेब'हार खालामो गंगा आइनि सिङाव हासुसोमो, खिसोमो, बेखौबो बिथाङा गनायनानै लायो। नाथाय बेनि गेजेराव गोबाङानो बेखौ लानानै माखासे राजाफ्रा बेब'हार खालामो, गाज्रि बेब'हार। बिनिनो खुद्रिनायनि जाहोनावनो बे ओनसोलनि रोजा रोजा बर' सुबुंफोर बायदि मानसि सुबुंफोरनि न'खर खुरख्लानाय, बारि बागान, साय सम्पति खुरग्लुंनानै गावनि रागाखौ खिथेर लादों। थिग बेनि फोरमायनाय। थारैनो बे खन्थाइजों माबा मोनसे नोंथाङा सुबुं समाजनि थाखाय माबा खौरां आं बेखौ होगोन नामा? बेखौ आं नैबे खन्थाइनि गेजेरजों सुंद'यैबाबो आं बेखौनो आंनि साननाय, आंनि मोन्दांथियाव बेखौनो आं बुंनो सानदों। जों दैमाखौ बयबो नंगौ गंगा हिसाबै फालियो नङा होमबा? बयबो जों फुजियो। नाथाय बिनि बिखायावनो जों खायसे फालांगियारि सुबुंफोरा फालांगिबो खालामदों। ना बायदिसिना जोंनो बैफोरनिफ्रायबो जोंनो इनकामबो होदों। दिनै होसेयावबो दिनै माखासे समाव जोङो जा दैमानि खाथि खाथियाव थानाय जा सुबुंफोर एबा दैमाखौनो बाहायनानै, जेरै जोंनो बुंनो थाङोबा बे ब्रह्मपुत्र दैमायाबो गुबुन फिसा फिसा दैमानिफ्राय बाहागो लानानै बा लोगो नांनानै बेयाव फैयो नङा होमबा? बै फैनाय दैमायाबो आथिखाल मुगायाव माखासे अन्थाइ बाला बोखांनायनि जाहोनाव स्र' फैनानै जोंनि हिदै फैनायनि जाहोनाव ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैफैयो। आरो बे ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैफैनायाव जोंनि बे ब्रह्मपुत्र आसामनि बयनिख्रुइ देरसिन दैमाया मोनसे बुहुद गिदिर जायो। आरो बे दैज्लां बोथोराव बे बोहैनाय जोंनि हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमाया बेयाव जमा जानानै मोनसे गिदिर मोनसे परिस्थिति खालामो। आरो बे ब्रह्मपुत्र दैमाया बिनि जाहोनाव जोंखौ खुरखानाय हालाय हाफाय खालामो। आरो लोगोसे जोंनि सुबुंफ्राबो दिनै आं बे जायगायाव फैनानै नुफैदों। आङो जेब्ला खन्थाइ सुजुनो लाजेनो अब्ला नुफैबायदि बे दैमा जिं जिंनो खिसोम हासुसोम बा खिनाय मोनसे मोजां माबाखौ नुफैयाखै, जे गाज्रि थासारिखौ नुफैदों। आरो लोगोसे दिनै नै जोंनो अनसुंथाइ मानो होआखै जानो? बन मोनदों बिनिफ्रायनो नङा होमबा? बायदि दैमानिफ्राय खायसेफ्रा ना बायदिसिना माबानानै बेफार फालांगिबो खालामनो हादों। जिउखौ खुंनो हादों आरो। खुंनो हादों। बेखौ नुदों। थारैनो बयबो दैमानि जिङाव फैबा नुयो गाज्रि थासारि, लेथ्रा जानाय मुवा। दा नोंनिफ्राय मिथिगोन, नोंथाङा जिहेथु गोबाव समनिफ्रायनो खन्थाइफोर लिरबोनाय नुबोदों। ओरैनो दा मायाव बेस्थ' एसे रायजोफोरनो फोरमाय। आं दासान्दि जेब्ला आङो सम मोनो अब्ला आङो खन्थाइ बेबायदिनो माखासे सुजुयो। आंनि गोसोनि जे सानस्रि समाजारि, बर'नि जिखुनु जाया, आं रमान्टिक, मिथिंगायारि गासैबो बिथिंनि आं खन्थाइखौ सुजुयो आरो लिरनो मोजां मोनो जेब्ला आङो थायो। नैबे समाव आङो बर'नि जा दानि थासारि बैफोरखौबो लानानैबो आं गोबां सुजुबोबाय। आरो
जोंनि जा मोनसे दाबि बड'लेण्ड बिग्रायनाय बैखौबो लानानैबो आं गोबां खन्थाइ सुजुदोंमोन बै समाव। दासिमबो बैफोर खन्थाइफ्रा मोनसे जारिमिन एबा माबा जानानै दङ आरो माखासे बिजाबफ्राव बियो मेगाजिनफ्राव बाहागो मोननानै बे सेबखांजादों आरो बैफोर खन्थाइया दिनै फैयै फैयै नैबे समसिम मोनसे आंनि जा लिरबोनाय खन्थाइ बै खन्थाइया दिनै साक्सेस जाफैदों होननाय आं बेखौ नुवाखै एबा गोजोननाय मोनफैयाखै। बै खन्थाइ लिरनायनि उद्देश्यआ मामोन आं गासैबो रायजो राजाखौ खौसे खालामनानै मोनसे माबायावनो थानानै मोनसे सानस्रि मोनसे जोंनि दाबिनाय बेखौ मोनफुंनायनि सायावबो आङो लिरबोदोंमोन आरो लोगोसेनो जोंनि दा थासारि समाजारि आरो जोंनि सानस्रिफ्रा माबायदि जालांनो हमदों आरो दिनै जों माबायदि थासारिजों मोगा मोगि जानांदों बैनि फिनजाथाइ एबा बै रियेक्सनफोरखौ लानानै माखासे गोबां खन्थाइ लिरबोबाय दिनैसिम गासै दों 100थानि बारबाय खन्थाइ लिरनाया। ओमफ्राय दा नोङो ओरैनो मा मावगासिनो? आङो दा सासे गिबियाव आं खौरांगिरि हिसाबैनो दं दासिमबो दङ। आङो आर'नाइ रादाबाव खौरांगिरि मावो। लोगोसेनो जोंनि माहारियारि आफादावबो आंखौ खावलायनाय लेखा हारिमु नेहाथारि हिसाबै आंखौ आनसलिक एबसुआव दायथ' होनानै दोनदों। हारिमुआवबो गोसो गुदुं हिसाबै सम सम हारिमुनि सायावबो आङो खामानि मावबोबाय थादों। आरो एलबामफोरबो बानायनाय नुदों, सुंद' सावथुनफोरबो बानायनाय नुदों। बैखौ जेब्ला आंनाव मोनसे सानस्रि फैयोमोन दि आंहा उन्दै समाव मोनसे गोसोखांदोंमोन जे आं बुहुद फिल्म नायनो मोजां मोनोमोन आरो बै समाव माने बै समाव हल दंमोन दासो गैला। जों उन्दै उन्दै समबाथाय हल दंमोन। आङो जेब्ला 12-13 बोसोराव गोबां थाइसे थाखा लानानै फिल्म नायनो थाङोमोन, हलाव थाङोमोन। बेफोराव ओमफ्राय आं सानोमोनदि आंबो सानसे बेबायदि फिल्म बानायथारगोन होननानै मोनसे सानस्रि दंमोन आरो। ओमफ्राय बेखौनो लानानै आङो दिनै खालामफैनाय जादों आरो लोगोसे खालामनानै गोजोननाय मोनदों। आं बेखौ बुंगोनदि जों बयबो साफ्रोमबो बर'फ्रा बिदिनो बर'नि हारिमु गाननाय जोमनायजों लोगोसे जोंनि सानस्रि सान्थौफोरखौ लाखियो आं बेखौनो खालामगोन। जोंनिया माने गुबुनजों बाहायजानाय जानाङा आं बेखौनो आं खावलायगोन आरो। गोजोननाय थाबाय। बे समाव बिनाराम फंबाया लाइमोन जाखांफुनाय सासे माने खन्थाइ लिरगिरि लोगोसे समाज सिबियारि। बिथाङा रादाबगिरि होनोबाथ' समाजनि खामानि मावग्राखौनो रादाबगिरि होनो। बेखौ सिबिनांगोन। जोबोद गोजोननाय मोन्दों। थारैनो जोंनि दानि लाइमोनफोरनाव गोबां साननाय, मोजां मोजां साननाय, बे साननायफोरखौ बाहायनो जायगा गैया आरो बे साननायफोरखौ बाहायनो थाखाय दैदेनगिरि बिथांमोना बा माखासे समाज सिबियारि बिथांमोना खाबु होआ। बिनिखायनो दानि जोंनि बर'नि जाखांफुनाय लाइमोनफ्रा माने साननानै आगोर मोनि जानानै दं। बेखायनो खाबु होनांगौ যায়। এই সময়ত আমাৰ বন্ধু এজন লগ পাইছোঁ, আমাৰ চিমেণ্ট নদীৰ কাষত, যিটো আমি বড়ো ভাষাৰে কিছু আলোচনা কৰি আছিলোঁ। নিশ্চয় বন্ধু আমাৰ লগত সময় দিয়াৰ বাবে ধন্যবাদ। আৰু কেনেকুৱা লাগিছে আমাৰ হয়তো মোৰ চিনাকি? ভালেই লাগিছে বাৰু কথাবিলাক। হয়, এনেতো আপুনি অলপ বড়ো চড়ো জানেই? কিছুমান জানে বাৰু। কিছুমান জানে। গাঁৱটো ক'ত আছিলে আপোনাৰ? চংকং। এনে কিহৰ কাৰণে আহিছে আপোনালোকে ইয়াত? আমি এনেই ইয়াত চাবলৈ আহিলোঁ নদীটো চাবলৈ। এইটো এনে কি জাগা বুলি কয়? এইটো মাজৰবাৰী বুলি কয়। মাজৰবাৰী ঘাট ন? নিশ্চয় এই নদীৰ কাষত আহিলে আমাৰ মনটো অলপ শান্তি লাগে। ভাল লাগিল। থেংক ইউ। गोजोननाय थाबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय। जोबनायाव आङो बे फंसे बाथ्राखौ आङो गासैबो अरुण ब्रह्म इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों। जों दिनै सासे खन्थाइगिरिया खन्थाइखौ सुजुनायनि सिगां गोबां बार सानगोरो, बिजिरगोरो, बैनि सायाव दोंसे खन्थाइ जोंनि माइन्डआव सुजुयो आरो बै खन्थाइफोरानो मोनसे माब्लाबा समाव जोंनि रायजो राजा समाजनि जा नुनो मोनि बै नुनो मोनि बुस्थुखौबो लिरनानै जों नुहोनाय सिगांनि गिदिर गिदिर खन्थाइगिरिनि मुंदांखा खन्थाइगिरि बिथांमोननि जा लिरनाय लिरबिदांफ्राबो जोंखौनो बेबायदि मोनसे समाव बैफोर लिरबिदाङानो जोंखौ मोनसे मेगन नुहोदोंमोन। बेबायदिनो दानि गोदान मुगानि खन्थाइगिरिफ्राबो गावनि सानस्रि सान्थौ आरो दानि थासारि आरो नैबे जोंनि बे थासारिनि जा लिरथिफ्रानो मोनसे समाव जारिमिन महर जानानै थाहैगोन बेखौ मिजिं थियो जोङो। आरो जोंनि गासैबो खन्थाइगिरिनि जे माबायानो जे माखासे
माबाखौ बिजिरनानै एबा फैबाय थानाय समाव मा जागोन एबा दा मा जागासिनो आरो माबायदि थांनांगौ आरो माबायदि अनसायनांगौ बैफोरखौ लानानै जोङो बांसिन लिरनाय जायो। दिनै मिथिंगायारि खन्थाइ लिरनोबो जोंहा मिथिंगायारिया लासै लासै जोबनो हमदों। मालाबा दुखु गोनां जोंनि गोसोआव जाखांफैयो लिरनो बेबायदिनो लिरबायबो गोबांनो। आरो मोनसे खोथाया जों बर' हारिनि थासारि जोबनायाव आं बेखौ बुंनो लुगैदों साफ्रोमबो बर' फिसाया नों दिल्लीयावनो था मुम्बाइआवनो था नों गुबुन काउन्ट्रियावनो फरायाथों मानो बर'नि सानस्रि बर'नि सेन्टिमेन्ट बर'नि लेंगुवेजखौ फोथांनानै लाखिथारनांगौ होननानै आं बेखौ मोनसे आंनिफ्राय खावलायनाय थादों आरो जोबथारनायाव माने जों लेंगुवेज नङा होमबा जुदि लेंगुवेज गैयामोनबा दिनै जों खन्थाइ सुजुनो खाबु मोनगौमोन खन्थाइबो सुजुनो खाबु मोननाय नङामोन जों माबा मोनसे लिरनोबो खाबु मोननाय नङामोन दा सोरनो जों फोरमायनोबो उसुबिदा जागौमोन आरो लिरनायासो थालांगोन नोंनि बुंनाय राव स्पेसा अराय सम थाबाय थागोन बेखौ बुंनो हाया मानोना आजिखालि इलेक्ट्रनिक जा बुस्थु बैफोरबो आपडेट जालांबाय दानो गैया दानो दं गैया डिलिटबो जालांनो हानाय खिन्थु लिरनानै दोननाय बुस्थुआ अरायसम थाबाय थागोन बिनिखायनो आं खावलायदों जोंनि साफ्रोमबो बर'फ्रा आरो नुनो मोनो जे जोंनि गोबां बर' सुबुंफ्रानो लेंगुवेज रोङि बा गावनि रावखौनो रोङि दं आं गोबां आंनि कलेज लाइफआव आं लोगो मोनबोबाय आंनि लोगोफोरखौ सोरबा नार्जारि लिरो बसुमतारी लिरो नाथाय राव रोङा दा बेफोराव जोंहा माने मालाबा उसुबिदा जायो दुखु गोनां जायो आरो सावरायनो उसुबिदा जायो माने गावनि रावखौ रोंथारनांगौ बे गोनां आरो माखासे जोंनि हारिनि थाखाय सावरायनो गोनां बाथ्रा थायो मुल्यबान खोथा थायो गुबुन रावजों जों फोरमायजोबनो हाया राव होनोब्ला बयबो रावखौ जों रायज्लायनो हानांगौ खिन्थु असे हिसाबै गावनि बर' रावखौ जों गावनि आंगो पार्सनेल सिंनि राव रायज्लायनो थाखाय गोनांथि आरोना आरो जोबनायाव मोनसे फंसे बाथ्राखौ बुंबावनि नै दिनैनि थासारियाव साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा मोनसे गावनि जा सान्थौ गावनि जा सानस्रि गावनि जा मोनदांनाय गावनि जा राइट डिसिसन बैखौ लानानै बयबो माने ओंखारबोनांगौ मानो होनोब्ला दिनै बर' हारिया बा बर' नैबे समसिम बुहुद मोनसे अलखद थासारियाव नुनो मोनदों बा जों बिजिरनानै मोनदों आरो बैनि सायाव सांग्रां जानांगौ बा गुबुन हारिफोरजों जोङो गादबनानै दोनजानो नाङा थगायजानो नाङा दिनै मोनसे समाव जोंनि बर' हारिया जोबोद मोजाङैनो एसे जाबोबायमोन खिन्थु नैबे समसिम गाज्रिसिन परिस्थिति जादों मोगा मोगिजों जानो गोनां जादों दिनै बेबायदि फैबाय थायोब्ला निस्सय उनाव बांसिन गाज्रिसिन जानो हागौ बेखायनो नोजोर होनांगोन सोलोंथाइनि बिथिङावनो जा समाजारि सानस्रि बायदिसिना जोंनि सान्थौफ्रावबो खामानियावनो जों हेंथा मोनबाय थादों दा बिनि सायाव गासैबो लाइमोनफ्रा सांग्रां जानांगौ जा इडुकेटेड पार्सन बिथांमोना सांग्रां जानांगौ एबा गामिनि लाइमोनफ्राबो बेखौ सांग्रां जानांसिगौ जि सोरनिबा नंखाय माबाजों जुदि थांनो नाङा जे गावनि मोनसे राइट डिसिसनखौ लानानै गावनि सानस्रिजों गोरोबनानै खामानिखौ मावलांनो थाखाय ओंखारनो थाखाय आं गुरै खावलायदों आरो बेखिनि गोजोननाय थाबाय दिनैनि बे सुंद' सल'नि खन्थाइनि गेजेरजों माखासे नोंथांनिफ्राय गोनां बाथ्राबो सावरायनाय जाबाय आरो बेबायदिनो जोंनि लाइमोननि सानस्रिफोरनि सायाव गोबां जायगायाव सावरायगोन आरो गोबां सुबुंखौ लोगो हमनो नाजागोन सोर लाइमोननि साननाया बर'नि थाखाय माबायदि आरो मानो लाइमोनफ्रा दिनै न' सिङाव हाबसोना थानो गोनां जादों हारिनि थाखाय 10%बाबो 20%बाबो सानथारनांगौ सासे बर' लाइमोना सासे बर' फिसाया बेखिनिखौनो